दिनैनि बे सानखौ फालिगोन। बे समाव जोंनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ जों जागायनो थाखाय आखायाव लाबाय। गिबियावनो आङो बे समाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां मुस्रि दिपेन बर' बिथांखौ आङो गिबियावनो मान बावफैनो थाखाय खावलायबाय। आरो लोगोसेयैनो आं बिथांखौ दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे फिरफिला बे फिरफिलाखौ दिखांनो थाखाय आं बे समाव गुरै खावलायबाय। मदद खालामनो थाखाय लेङाइ गाहायनि आसारि खोरोमदावआ खावलायबाय। Salud. दिनैनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फिरफिला बेखेवनायनि थाखाय आं बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिखौ आं साबायखर बावदों। जोङो दसे उनावनो जिहेतु गेवलां मेल खालामगोन, बेनिखायनो बिथांनि बिबुंथिखौ जोङो गेवलां मेलावनो लाखिनो थाखाय सानबाय। नैथि हाबाफारि बायदियै बे समाव बिबार बावनाय हाबाफारि आरो बिबार बावजेननो थाखाय जोङो हांख्रायनानै लाबोदों मनकेश नार्जारिनिनो अनजालि बिसि मुस्रिमा हिराबाई नार्जारि। गिबियावनो आं बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो जोंनिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ मान बावफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय। आरो बे समाव आं बिथांखौ बिबार बावजेननाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जागायना होनो थाखाय खावलायबाय। बिथांखौ मदद खालामगोन एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा। Kolay dong nih, candle bilik. Hei, nani, nggak ada mabai ba biko hot, nggak ada mabai ba.
सेरफांगुरि गोजौ फरायसालिनि फोथाराव नुजाफैनो हानाय एबसुनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारिनि जोनोम सान फालिथाय फोरबोआव नुजाफैनो हानाय एबसुनिनो मानगोनां आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे लोगो आफादगिरि गाहाय नेहाथारि नुजाफैनो हानाय गासै सेन्ट्रेल एबसुनि बिबानगिरि नोंथांमोन डिस्ट्रिक्ट एबसु आरो रामपुरबिल एबसुनि आनसलिक एबसुनि
बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन आरो लोगोसे दिनै नुजाफैनो हानाय UPPLनि दैदेनगिरि नोंथांमोन NDFBनि नुजाफैनो हानाय मानगिरि नोंथांमोन आरो लोगोसे नुजाफैनो हानाय रामफलबिल आन्चलिक आबोबनि दैदेनगिरिजों लोगोसे नैबे सेरफांगुरि ओनसोलनि खाथि खाला गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय बायदि बिबानाव थानाय मावथि नोंथांमोन आरो रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो आं बयनोबो अननाय सिबिनाय बावग्रोबाय। दिनै नैबे जोनोम सान फालिनाय फोरबोआव नोंथांमोनहा आंखौ गिबि खेब बिबार बावनो थाखाय हामलायदों। बेनि थाखाय थोजासे साबायखर आङो बानजायगिरि बिथांमोननो बावो। दिनै दा दसे उनावनो जिहेतु बिथांनि सायाव सावरायमेल जागोन, नोंथांमोनहा बिथांनि सोमोन्दै मिथिनो मोनगोन। आङो दा नैबे बिबार बावनाय फोरबोआव मा बाथ्रा बुंबावनो, दा बिथाङा रुंसारि जानाया 17 बोसोर जाबाय। आथिखालनि जाय बिथांमोन मावथि रोजा रोजा मावथि ओंखारदों बिथांमोनहा गोबाङानो हयथ' बिथांखौ लोगो मोनाखै, खिन्थु आं नुनो मोनो दासिमबो बिथांजों मावफानो मोननाय लोगोफ्रा दं। आरो बिथाङा सोर, बिथाङा मा मा मावबोदों बेखौ निस्सय बिथांमोनहा मिथिगौ। आंबो नुबोदों रायजोनि मावग्रा हिसाबै आरो न'खरनि मानसि हिसाबै जोंनि रायजो जानाय संसार खांनाया जेरैखि जाया मानो जोङो मावबोनो नाजादोंमोन। खिन्थु बे मावनायनि गेजेरावबो गोबां हयथ' बेले बेजेया थाबोदों। जायखिजाया नोंथांमोनहा दा गोरों बा मिथिनो हानाय मानसिफोरनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिथिनो मोनगोन। आं ओंखायनो नैबे समाव बाथ्राखौ बारा बुंनो सानाखिसै। नोंथांमोननो जोबथारनायाव आरोबाव खेबसे बयनोबो आङो साबायखर बावनानै आंनि फंनैसो बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।